चेम्पियनशिप फुटबल लीग 2026 मैयानिफ्राय जागायबाय। कक्राझार जिल्ला परबतजरा महकुमानि सिङाव थानाय काजिगावनि SNB स्टेडियामाव परबतजरा चेम्पियनशिप फुटबल लीग 2026 मैयानिफ्राय जागायबाय। परबतजरा जिल्ला गेलेमु गौथुमनि नेहाथारि त्रिबेन सांमानि बानजायनायाव परबतजरानि काजिगाव शैलेन्द्रनाथ ब्रह्म मिनि स्टेडियामाव खुंनाय परबतजरा चेम्पियनशिप फुटबल लीग 2026 आव परबतजरानि गासै मोन 17 क्लाबफोरा बाहागो लादों। बे गेलेनाय हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लादों आसाम फुटबल एसोसिएशननि लिंथुमगिरि चन्द्रकान्त नार्जारी, चिरां जिल्ला गेलेमु गौथुमनि लोगो आफादगिरि मजिबर नार्जारी, परबतजरा जिल्लानि बर' थुनलाइ आफादनि बारग' आफादगिरि देबकान्त ब्रह्म आरो ओनसोलनि गेलेमु मोजां मोनग्रा सानसुमै बिथांमोननि बाहागो लानायजों परबतजरा चेम्पियनशिप फुटबल लीगनि बेखेवजेननाय हाबाफारिया थांनाय सानखालि जोबनानै थाङो। जोबोद बाख्नायथाव बाथ्रा जोंनि आसाम फुटबलनि जितु डिसिसन बेहाय प्रत्येकटा डिस्ट्रिक्टआनो माने लीगखौ खुंथारनांगौ बेखौ मेन्डेटरि खालामनानै होदों। दा दिनै परबतजरायाबो लीगखौ स्टार्ट खालामबाय, जोबोद मोजां खोथा आरो आसा खालामदों बे ओनसोलनिफ्राय परबतजरा डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय बेवहाय 17टा क्लाब जे बाव बाहागो लादों आरो बे 17टा क्लाबनिफ्राय आं आसा खालामदों जोंनि स्टेट लेभेलनि नेशनेल लेभेलनि प्लेयार निश्चय ओंखारबोगोन, आं बेखौ आसा खालामदों। रान कापआ देग्लाय क'क्राझाराव जानाय नङा, बियो माखासे माने जोंनि गभर्नमेन्ट साइडनिफ्राय सिङाव मा जादों आं बेखौ बुंनो हानाय नङा। मानो होनबा क'क्राझारावथ' दहायनो फार्स्ट अपसना फैग्रोदोंमोन आरो दुरान्डआव जों दुरान्डनि नियमखौ जों मिथिनाय मथे माने मोनसे स्टेसनाव आर्मिफ्रा बोसोरथामखौ बिसोरो दुरान्ड कापखौ खालामो, खिन्थु देग्लाय खालामनो हायाखिसै। बेयाव जोंबो दुखु मोनदों मा खारनाव खालामनो हायाखै बिनि सिंनि बाथ्राखौ आंबो मिथिया मोजाङै। आथिखालाव जोलुर गेलेनायनि सोमोन्दै आं लाइमोनफोरखौ बेखौनो बुंनो लुबैदों जे जोङो बयबो गेलेनायनि सोमोन्दै मोजां मोनसे थांखि लानानै जों गेलेनांगौ। फुटबलानो जा बा एथलेटिक्सआनो जा, बक्सिंआनो जा, आर्सारियानो जा, बे जिखि गेलेया मानो मोनसे गोख्रों थांखि लानांगौ जे आं बेजों माबा मोनसे खालामहैगोन बा आंखौ दानायनि थाखाय आं सेस्था खालामगोन। बे जिनिसखौ आसा लानानै जाहाथे लाइमोनफ्रा गेलेयो, आं बेखौ लाइमोनफोरनि सायाव खावलायदों।